खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे गोदोनि दुखु दाहा सल'खौ लानानै फैलायबाय। गोदोनि दिनजों दानि दिनजों एसेबो गोरोबाखै। मानो होननानै बुङोब्ला गोदो ओरैबादि अभाबमोन, गोदोनि अभाबा एखेबारे लाजायामोन आरोखि। खुनु जेरावबो दखान हैनो रोङामोन, बिजनेस खालामनो रोङामोन। गोदो खालि गायनाय फुनायल' खालामोमोन। गायनाय फुनाय गैयाब्ला गैयामोन आरोखि। गोदो माइ गायनायाबो ओरैबादिमोन, खामला होननाय मोनामोन, माइरंनि सोलायनानैसो गायोमोन आरोखि। जाय गोदो माहाजोनथाय माहाजोन, एखेबारे फारौ बिरलायनाय, हांसो, दाउ, खादाखे खादा माइरं होलायनानै माइ होलायनानै फिसियोमोन गोदो। सिथ्ला बुंजासे हांसोनो दाउनो माइ खादा फागाम होयोमोन गोदोनि माहाजोना। जाय गैयाथाय गैया, फ्राय गैजोबामोन आरोखि। गोदो ओरैबादि जानानै थानाङोमोन, जायहा गैया थालिर एवनानै जानाङोमोन, खिस्र' जावनानै जानाङोमोन, बेबायदिनो सरजना बिलाइनो माबा बिलाइनो एवनानै जानानै थानाङोमोन। ओरैबादि अभाबमोन आरोखि, बिराद अभाब। माने माइ माइरंखौनो मोना। आरो जायनाव नोङो माहाजोनाव दाहार लायगोन, बेनाव नोङो जौ लालायनानै बे दाउ लालायनानै थांब्लासो नोङो दाहार मोनो। ओरैबादि अभाबमोन गोदो, लाजायामोन एकदम। फिसाफ्राबो गाननाय जोमनायानो गैया, दख'ना सुरि हाख्लाबनाय, फेन बिब्लाबो फेन मोनामोन। दख'नाखौनो हाख्लाबनानै गामसाखौनो बिसिनानै सारामाय मारियोमोन। ओरैबादि गोदोनि गथ'फ्रा अभाबमोन, खस्थ'मोन आरोखि। बिमा बिफा दाहोना रुवाथि थानाङोमोन माहाजोनाव फिसाफोरखौ दोननानै। बेफोरबायदि सात जारलामोन आरोखि। गोदोनि अभाबा ओरैबादि लाजाखायामोन। जायहा दंथाय दं, जायहा गैयाथाय गैया। गोदोनि अभाबा गिलुब बालु मोनलाय रायजोफोर। न'फ्राथ' गोदोना एखेबारे जिगाबनि उखुम, जिगाबनि उखुमखौनो बानायनो हायामोन, जिगाबनि उखुमखौनो बायनो हायामोन। ओरैबादि सोरबा सोरबा अभाबानो थालिर बिलाइ होथेनानैसो, थालिर बिलाइ खोबनानैसो थायोमोन, गय गांखं खोबनानै थायोमोन। बेबायदि अभाबमोन आरो। ओरैबादि बिमाफ्रा हाजिरा मुजिरा मावहैनानै माइरं लाबोगौमानि, माहाजोन माइरं हरागौमानि मोनबोआमोन। जों माइरं मोनबोगौमानि फिसाफ्रा ओंखाम नेयैनो नेयैनो दो उन्दुलाङोमोन आरो। गोदोनि जिफ्राथ' जोमग्राया दुसासोमोन, बे दुसाफोरखौनो जोमनानै थायोमोन। बग्राया बिदिनो दाहारा बयोमोन, ओमफ्राय बिदिनो जिगाब बनानै उन्दुयोमोन। लाजिथाव गोदोनि दुखु दाहा अभाबा ओरैबादि, माने ओंखाम उखैनाय सानथाम गाहाम मोनजाया, साननै गाहाम मोनजाया, बेफोरबायदि एखेबारे अभाबमोन। थालिर रुनानै जाब्लाबो आगोर मोना, बबाव थालिर मैखुन दं गैया बेफोरखौ नागिरनानै एवनानै जालाबायोमोन। बिदिनो एखेबारे था बायदिसिना नागिरनानै अभाबमोन जानायमोन। स्कुलफ्रावनो थांनो हायामोन, माखौ गाननानै थांनो, स्कुलाबो गोजानमोन। बेनिफ्राय गैयाबाबो 2 किल'मिटार गाहाम स्कुला गोजानमोन। बेबायदि खस्थ'आवनो लेखा फरायामोन। आरो गोदोनि बिमा बिफाफ्रा अभाबनि थाखायनो जै जोनोम जाबाय संग्रायाव फुथुबाय, जोनोम जानानै संग्रायाव फुथुनाय लोगो लोगो मा होनोमोन, दे गोख्रै देर, गोख्रै देर, दाहोना दोननानै जानांगौ आंहा, दाहोना दोननानै फेदेरनो माबा देरनांगौ ओरै होननानैसो बुङोमोन गोदो। हिनजावसाबा जोनोम जाब्ला मा होनोमोन, दे आइ आइ दे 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 गोख्रै देरदो आइ, गोख्रै देरदो, रुवाथि थानांगौ आंखौ जाहोनानै मावनानै दांनानै जाहोनांगौसो होनोमोन। स्कुलफोरखौनो रायखाङामोन आरोखि, बेफोरबायदिमोन गोदोनि अभाबा, गिलुब बालु अभाबमोन। सोरनावबा माहाजोनाव नोङो ओरैनो थाइसे थाइनै बिबाबो मोनामोन, थाखाफ्राबो बिदि अहल बहल गैयामोन नालाय। थिग बेबायदि गोदो अभाबमोन। जाय लोगो मोनबोदों, जाय अभाबखौ लोगो मोनबोदों बे मोनथिगौ। दाबो दङ, दाबो दङ ओंखाम उखै जानाय, थालिर एवनानै जानांनाय। ओरैनो ओंखाम नेयै नेयै दो उन्दुलांनाय, ओरैबायदि दुखुथिया गोदोनि गैयिफ्रा बिराद अभाबमोन आरो। ना फानबाबो ना नाङामोन गोदो, माइरंनिसो सोलायनांगौमोन। जायहा ना लायनानै ना मोनो बेहा माइरंनिसो सोलायनांगौमोन गोदो, नाखौनो बायामोन। मानो बायनो? मेल्ला ना, जायनो ना लायनो रोंगौ बेनो मेल्ला, थांबानो मोनो। बोरसि बाथा होब्लाबो मोनो, बोरसि लफायबाबो मोनो, जे होनब्लाबो मोनो, सेन होनबाबो मोनो, फासि साब्लाबो मोनो, सिखा खंखाइजों हराव देब्लाबो मोनो, नायानो अभाब गैया। ना होननायानो ओरैबायदि एभेलेबेल नामोन गोदो, जायहा लायनो रोङा बेलाय बानलु बाथोनजों जानानै थायोमोन आरो। नायदो होमब्ला खुनु थाखा फैसा गोदो खामायनो रोङामोन, बे हालेवनाय माइ गायनाय फुनायजोंनो आसामोन। जायहा हा दं हु दं माहाजोन, बेफोर मालाय ग्रोम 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 दाहोना रुवाथि लानानै मालाय आराम फर्ति मावनाय दांनायमोन आरोखि। जायहा गैया गैया ओरैबायदि न' गंसेयानो सिलिंखारमोनलै रायजोफोर गोदो, ओरैबायदि सिलिंखारमोन जायहा गैयै थै गैयै। बिराद दुखु दाहा लोगो मोनबोनाय मानसिफ्रा दाबो दं, दाबो बिखायाव गावो, सल' खोन्थायो, जानो गैया लोंनो गैया बेसेबां खस्थ' थालिर एवनानै जाबाय बायनानै देरबोनाय मानसिफ्रा दाबो दं रायजोफोर। दा बेखायनो आङो गोदोनि सल'खौ गोसोखांनानै, गोदोनि दुखु दाहा गैयैफोरखौ गोसोखांनानै आं बे सल'खौ बानायनाय जादों। रायजोफोर जायहा बे सल' दुखु दाहाखौ लोगो मोनबोदों, बे गैयैखौ लोगो मोनबोदों, बिसोरहा दाबो दं। नोंथांमोना नायब्ला नंगौ सानगोन आरो। गोजोन्थों।